दिनै जों एराले लगेयाव फैबाय आं BPF नि सासे केन्डिडेट हिसाबै बयबो रायजो राजानिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरबाय आरो रायजो राजाफोरखौ खावलायदों BTC खौ रैखाथि होनायनि खाथिराव आरो बेखौ डेभेलप खालामनायनि खाथिराव जेन बयबो ज'है जेन नांगोलनि सावगारियाव भटखौ होयो बेखौनो आं गुरैयै खावलायग्रोनाय थाबाय आरो जों दायो जों जिखिनि थाबायबाय नुबाय जोंनि गुतै BTC नि पलिटिकेल जितु सिनारिय' BPF आ एबार एबसुलेट मेजरिटि लानानै सरकार दागोन आरो हाग्रामा सारा जोंनि BTC नि चिफ जानाया खाथां 100%। आरो जों जेब्ला जों सरकाराव फैगोन सरकार फैनायनि उनाव जोंनि BTC ओनसोलनि जिखिनि मावनो गोनां खामानि बे गासै खामानिफोरखौ जों मावगोन। बिहेखे बे ओनसोलाव हानि समस्या दङ आरो बे हानि समस्याखौ जोङो फोजोबस्रांनायनि जिखिनि दायित्व दङ जोंहा बेखौ जों मावगोन आरो ओनसोलफ्राव फैनानै भट बिनो लाजिनो नांगौ होननानै UPPनि माखासे दैदेनगिरिफ्रा बुंदों बिनि सायाव नोंथाङा सासे बिजाथि हिसाबै मा खबर होनो सानदों? बेथ' माने UPPL नि मोनसे बानायनाय बाथ्रा जिहेतु बे BTR एकर्ड जानाय समाव जोंनि पार्टिनि चिफ हाग्रामा महिलारियाबो दोङो एकर्डनि बिथाङा उइटनेस बे हिसाबै जोंबो गोदोनिफ्रायनो लुगैदों जे बे ओनसोला BTR आव हाबनायखौ जों लुगैदोंमोन आरो दा बे मथेहै जेनेबा जोंनि दिनाव जायाखिसै दायो आबसु बा NDP नि नाजानायनि गेजेरजों जिहेतु बिथांमोना बे गामिखौ सोनो हाबाय बेखायनो आं बेखे NDP केडार आरो आबसुनि वार्कारफोरखौ आं हामबाय होनदों खिन्थु UPPL आ बे ओनसोलखौ BTR आव सोआखै बेखौ सोदों NDP नि जितु पिस एकर्ड बे एकर्डनि जुगिदिसो बे गामिया BTC आव हाबदों आरो UPPL हा बिथांमोना अधिकार गैया जे UPPL आसो बे गामिफोरखौ BTC आव सोदों होननानै बुंनायनि खुनु अधिकार गैया बिथांमोनहा। डेफिनेटलि जों बिनि बेबस्थाखौ जों लागोन गभर्नमेन्टजों रायलायनानै जों जिखिनि थालांनाय गामि बे गामिफोरखौ BTC आव सोसननायनि जों बेबस्थाखौ लागोन जिहेतु बेयाव मोनसे लिरनाय दंखायो बे कन्टिगिउटिया मेनटेन खालामनांगोन बिनि गेजेरावसो माने BTC आ जागोन BTC आव हाबनोब्ला कन्टिगिउटि मेनटेन जानांगोन आरो बेखौ मेनटेन खालामनो थाखायनो जिखिनि थालांनाय गामि बेखौ जों सोजोबगोन होमबासो जोङो बेथिं गोदान समस्थिफोरखौ दानायाव जोंहा इजि जागोन। नोंथाङा बुंदों जे जायगायाव बांसिन बेवहायनो BTC केन्डिडेटखौ होनाय जागोन होननानै बुंदों। Sure at 100%. Thank you. তেখেতসকলে কি কৰিলে যে ঘৰে ঘৰে চাকৰি দিম বুলি কৈছিলে ঘৰত গৈছে কোন ল'ৰা ছোৱালী বা কোন মাক দেউতাকে নিজৰ সন্তানক চাকৰি পোৱাটো নিবিচাৰে সেইকাৰণে যোৱা 5 বছৰ আগত তেখেতসকলে কোৱা ধৰণে আবসু আৰু UPPLৰ যি নেতা কৰ্মী কোৱাৰ কাৰণে ঘৰে ঘৰে গৈ আমাৰ যুৱক যুৱতীৰ শিক্ষিত যুৱক যুৱতীৰ কি ফৰ্ম ফিল আপ কৰি ডকুমেণ্টছ কালেকশ্যন কৰি তেখেতসকলে আবসু অফিচ UPPL অফিচত ডুম কৰি ৰাখিছিলে সেই ডুম কৰি ৰখা যিটো কি কয় কাগজসমূহ এপ্লিকেশ্যনসমূহ পিছত 2 বছৰ পিছত আমি ক'ত পালো জানেনে ক'ত পালে চাকৰিটো দিবই নোৱাৰিলে ক'ত পালে এই মৌচুলপুৰৰ মেধাঘাট বুলি এটা ঠাই আছে সেই ঠাইত এখন ডাঙৰ